Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनाय जाबाय। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांनो हागोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि। तो जोंनियाव दा साननैसोआव ट्रेन्डिं मा सोलिगासिनो दङ दा जोङो बिखेखके नुनो मोन्दों दावहा ना दावहानि गोबां भिडिअफोर फैगासिनो। तो दावहानि सायाव दिनैहाय बेबायदि सावरायनो लायाखै। जियानो हक दावहाखौ सरकारासो मिथिगौ मा खालामो मा खालामा ना, जोंहा बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैया। तो बिदिब्ला लोगोफोर मेन टपिकआव थांदिनि। रायजोफोर जोङो एक्चुअली बयबो फैसानि थाखाय बेबायदि गावजों गाव बायदिसिना बुंज्लायबाय थानाय आरो जोङो फैसाजों बेबायदिनो आन्दायजोबमारबाय नामा फैसानि थाखाय। तो सावरायनि फंनैसो। आजिखालि जोंनियाव ओरैबायदि जालांबाय ट्रेन्ड टपिकखौ हमनांगौ नंगौ इउटिउबावहाय थाब ग्र' जानोबा ट्रेन्ड टपिक हमनांगौ जायो। सोलिबाय थानाय भिडिअआसो सोलिफ्लेबाय थायो ना, जोङो बयबो मिथिखागौ कन्टेन्ट क्रिएट खालामग्राफ्रा। तो ओरैनो जानला मोनला भिडिअ बानायबा बेयो सोलिनाय नङा। दा जियानो हक जोङो बयबो गावबा गाव खुद कन्टेन्ट क्रिएट खालामनानैबो जोङो भिडिअ खालामनो हायो। नाथाय जोङो आजिखालि मा नुनो मोन्दों, तो जोङो खुद रावबो बेबायदि माने क्रिएट खालामनोनो नागिरला। सोरनिबा गेजेराव मालायफोरनि गेजेराव हाबसोमनानै ना। तो जोंनियाव गोबां बाथ्रा बुंग्राफोर ओंखारग्रा जाबाय फेसबुक पेजनिफ्राय लानानै आरो जोंनि ससियेल मिडिया जिथुनिखि इउटिउब बायदिसिना इन्स्टाग्राम। तो बेफोरावहाय खालि मालायनि खोथाफोरखौल'सो सावरायनाया बारस' हाबसोमनानै खोथा बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो गोबां नुनो मोननाय जाबाय। आलादाफोरनियाव माबायदि सोलियो मिथिया, किन्तु जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिनै बेबायदि जानायखौ नुनो मोन्दों आरोना। तो निस्सय जोङो मिथिनो मोन्दों फैसानि थाखाय मा खालामगोन मा खालामा ना, खालि कन्टेन्टल'सो नांगौ बेबायदि जाहैबाय। माने जाम्बा जाजोबनाय बायदि जाबाय फैसानि थाखाय। फैसाया मानसिखौ जाम्बा खालामबाय ना। तो फैसानि उन फाग्ला बायदि जाजोब्बाय। मा बुंबावनो आरो, सोरखौ मा बुंनो, रावखौबो जेबो बुंनो हाया। तो अस्थादनि सायाव अस्थाद ना, बापनि सायाव बाप ओरैबायदि जाबाय ना। साननैसो सोरजोंबा लोगो जागोन आरो बिनि उनावनो आरो बेखौ जोख्लायनो हायोबा बिदिसो जाजोब्बाय। बोरै खोलैनो हागोन मालायनि मोजांखौ माने रावबो बेबायदि नायनो हाला। जोंनियाव बेबायदिसो अरलायबाय थानायखौसो जोङो आजिखालि नुनो मोनो। मा फोरोंलांनो सानखो बेखौ किन्तु जेबो मिथिला आरोना इयुन जोलैखौहाय। दा जियानो हक मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो कन्टेन्टखौथ' क्रिएट खालामग्राफ्रा खालामखागोन ना, बिनि सायाव बुंनांगौ जेबो गैला। जोङो गोबांथार बारलांनाय साननैसो सिगां जोङो भिडिअ सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनखाबाय। जोंहा एक्टर जेम्सनि हाबाखौबो लानानै गोबां सर्सा जाबायना। ओरैबायदि भिडिअ उल्थां फाल्थां ना। तो सोरबाया हाबा जादों जायाखै बांद्राय आरो बिनि सायाव ना बारा मानोथो बुंबाय थानो गोनां दं। बुंनांगौथ' एथ'बां गैलामोन ना। मालाय गावसोर जुलि जादों माबा जादों, सोरबाया मानोबा बेफोराव हाबसोमनानै बारसोमनानै ना गोबांथार खोथा बुंबाय थानो गोनां मा दङ। तो जोंनियावहाय खालि बेखौल'सो माने नायसै आरो आजिखालि ना इउटिउबावहाय। तो मोजां नलेज मोजां गियान जोंथ' आरो भिडिअ बानायोब्लाथ' आरो बहाय जौगानो। आजिखालि गाज्रि बानायोबासो नेगेटिभआव थांनांगौ सानफ्रामबो ना, अब्लासो माने भिडिअआ भाइरेल जायोबा भिउ मोनो आरो। तो फैसानि उन खारजोब्बाय आरो आन्दायजोब्बाय मानसिफोराहाय ना। रायजोफोर जोंनियावहाय जोबोद गरम दिनै बोथोरा, ओरैबायदि गरम सान्दुङानो सान्दुं। दा माने जोंनियाव रावबो बेबायदि खुद कन्टेन्ट गावनि हारसिङै बेबायदि क्रिएट खालामनो बाग्रा जाबाय माने कन्टेन्टफोरखौहाय ना। तो जोङो नुनो मोनो मोजां इउटिउबारफोर दङ
जेरैबायदि जोंहा बर'नि गेजेराव ना नायल' जाल' सासे दङ आदार्स लेंगुवेज जों बानायदोंब्लाबो हिन्दी जों बानायदोंब्लाबो ना तो खुद खस्थ' खालामनानै भिडिअसफोर बानायगासिनो दङ जेरैबायदि बि भइसआ फेमास जादों ना तो खस्थ' खालामदों आं सानाखै जे बि भइसनि भिउस बा बिनि आर्निंफोरखौ नुहुरनानै तो आङो बेबायदि बुंदों बे नङा दिनै खुद खस्थ' खालामदों गोबांथार आरो माबा मोनसेखौथ' मोनदों खस्थ'नि फिथाइ ना तो खस्थ' खालामोब्ला मोनखागोन गावनि कन्टेन्ट बेबायदि क्रिएट खालामदों भिडिअसफोर बानायदों आरो दिनै पपुलार जानो हादों बेबायदिनो आर्निंबो खालामनो हादों ना नाथाय जोङो डाइरेक्ट सोरनिबा आर्निंखौल' नायहरोब्ला जोङो जानाय नङा गोबां मेहनत खालामदों बिथाङा खस्थ' खालामदों तो बिनि थाखायनो दिनैहाय बेबायदि अनसायजानायखौ मोनदों ना सारा इन्डियायावनो गोसारदों तो बुहुमनाङै जोङो दिनै मिथिनो मोनो तो जोंनियावथ' आरो बांसिन माने मालायनि सायाव खोथा बुंग्रासो जालांबाय ससियेल मिडिया मा जालांखो मिथिला जोंनियाव माने ओरैबायदि जालांबाय सोरबा हाबा जानाय सोरबा हिन्जाव गारलायनाय सोरबा माबा माबि बायदिसिना बिदिनि सायाव गोबांथार ना तो बाथ्रा बुंग्राफोर थायो दा जोंनियाव ओरैबायदि गुन्दा गुन्दी माबा माबि बायदिसिना रावफोराबो ओंखारलांनाय जालायलांबाय ससियेल मिडियायाव ना तो मा बुंबावनो आरो तो रावबो माने खुद गाव कन्टेन्ट क्रिएट खालामनो माने गोसो गैला मालायनि सा हाबसोमनानै बाथ्रा बुंनायल'सै ना तो रायजोफोर मा बुंबावनो आरो मा फोरोंलांनो सानखो जेबो मिथिला तो बिदिब्ला बारा गोलाव खालामनो सानाखै तो बे साननैसोआथ' लागातार जुद्धआ सोलिगासिनो आरो सोलिबायानो थागोन माब्लासिम जोबगोन मिथिला तो सरकारासो बेफोरखौ मिथिसिगौ तो जों फिसा फिसौ मानसिफ्रा बेफोरखौ जेबो मिथिया आरो बारा माथा मारिनो गोनां गैया तो बिदिब्ला आङो दिनै जुद्धनिबो जेबो आपडेट्स लाबोनो सानाखै आरो बेलेग बेबायदि जेबो आपडेट्सफोर आङो लाबोनो सानाखै आरो ना जोङो कन्टेन्ट क्रिएट खालाम गाव मेहनत खालामनानै बांसिनै खालामनो हायोब्ला मोजां जायो आरो ना तो जियानो हक जोंहा दा बि भइसआ एकदम फेमास जागासिनो दं आरो गोबांथार ना बेबायदिनो साबस्क्राइबारफोर लानानै आरो खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदिनो आर्निंफोरबो खालामनो हागासिनो ना जोङो खुद गावनो खालामनो सेस्था खालामनांगौ मालायनि सायाव बखिबाय थाबा जेबो लाब गैया बे फेसबुक पेजफोराव लिरथिंबाय थाबाबो जेबो खामानि जाया लाब गैया तो रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन